खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बासबारि ओनसोलाव थार्मेल पावर प्रोजेक्ट एपीडीसीएल फसंनायखौ फटबरजरानि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा हास्थायो नंगौ फटबरजरा फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव आदानि कम्पानि थार्मेल पावर प्रोजेक्ट एपीडीसीएल गायसननो लानायखौ थांनाय मेयानि सानाव काजिगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव फटबरजरानि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना फटबरजरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै गुवारै सावरायमेल हाबाफारि लादोंमोन बे सावरायमेलावनो फटबरजरानि समाजसिबियारि बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों बिथांमोना बुंथिदों जे माखासे राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा फटबरजरा फाग्लिजरानि सुबुंफोरखौ थुनज्लायफैदों जों बेखौ गोथौ दुखु मोनदों मानोना बिथांमोना बेवहाय मोजां राहानि थाखाय फैयाखै होननानै बुंदों समाजसिबियारि बिथांमोनहा बाहेरानिफ्राय राजखान्थिनि हान्जाफ्रा बाहाय एकदम माने थुनजलायफैदों उसुथुनि होफैदों जों बेखौ दुखु मोननाय फोरमायो जे बिथांमोनहा दिनैहाय मोजां राहानि थाखाय मोजां उद्देश्यनि थाखाय बिसोर थुनजलाय फैयाखै जोंनि फाग्लिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा गोदो गोदायनिफ्रायनो दालां गैयै लामा गैयै हाग्रा सिङाव थांनानै दं नाथाय बैफोर समावथ' बिथांमोना फैयाखैमोन नाथाय दिनै मोनसे मोजां थार्मेल पावर प्रोजेक्ट जानो थांनायावसो होबथानो थुनज्लायफैदों होनना बिथांमोना गोख्रों बाथ्रा बुंथिदों समाज सिबियारि बिथांमोनहा आरोबाव बिथांमोना बुंथिबावदों दि सरकारा थार्मेल पावर प्रोजेक्टखौ हरदों जेब्ला जों बेखौ लानांगौ बे हरनायखौ जों जुदि लानो रोङाब्ला जों बबाव बिना बेखौ मोनफिनगोन इन्डास्ट्रि नांगौ होनना जों सोमावसारबोबाय नाथाय दिनै इन्डास्ट्रि हरनायावबो गुबुननि थुनज्लायनायाव गोनो गोथो जानांदों आरो जेबो राजखान्थि हान्जाफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय हाबनो नाङा जों जोंनि जेंनाखौ सुस्रांना लागोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों फटबरजरा ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनहा बेनि अनगायैबो समाज सिबियारि बिथांमोनहा मा बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि जे माने फटबरजरानि जे फाग्लिजरायाव जे थार्मेल पावर प्रोजेक्टखौ लानानै जे दावराव दावसि जाबाय थादों बाहाय बेनि फाग्लिजरानि जे रायजो राजा बिथांमोनहा खुद्रिदों सोमावसारदों आरो बे सोमावसारनायाव माखासे बाहेरानिफ्राय राजखान्थिनि हान्जाफ्रा बाहाय एकदम माने थुनजलायफैदों उसुथुनि होफैदों जों बेखौ दुखु मोननाय फोरमायो जे बिथांमोनहा दिनैहाय मोजां राहानि थाखाय मोजां उद्देश्यनि थाखाय बिसोर थुनजलाय फैयाखै नंगौ जोंनि फाग्लिजरा बासबारिनि फाग्लिजरानि जे रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा खुद्रिदों जे संखिनायबो फैदों बिथांमोनहा नाथाय संखिनांगौ खोथा गैया आरो बाहाय बायजोनिफ्राय जे दल संगठन राजनिति हान्जानि बिबानगिरि बिथांमोनहा फैनो नाङा जों फटबरजरा बासिया बेखौ नायगोन मानोना जों मिन्थिगौ बे फटबरजरानि जे हाब्रु जों थानाय लामा दालां गैयै दै जों बाहाय बेसेबां हाग्रा सिङाव थांनानै थाबोदों नाथाय बैफोर समावथ' बिसोरो मोजांनि थाखाय मालाबाबो फैयाखै नाथाय दिनैहाय मोनसे थार्मेल पावर प्रोजेक्ट जानो फैगासिनो दङ आरो बेखौ माने होबथानायाव गिलु बालु बिसोरो हैदों उसुथुनि फैदों थुनजुलायफैदों दा थुनजुलायनायनिफ्राय मा जादों गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारि सफैदों जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि जाफैदों आरो बारानिफ्राय बारा जालांनो नागिरदों दा बेखायनो जों बाहाय दिनै जुथुमदों काजिगावआव हठात करि हरखाबै जों मोनसे मेल खुंदों गासै फटबरजरानि बासिया जे पावार प्रजेक्टआ जानांगौ पावार प्रजेक्टआ हरदों नालाय जों बेखौ लानांगौ आरो जों बेखौ जुदि हरनायखौ लानो रोङाबा बहाय बिना मोनगोन जों बिनानैनो फैबाय आन्दलन खालामनानै फैबाय नाथाय दिनै जों आन्दलननि गेजेरजों बुंदों जे जोंनो इन्डास्ट्रि नांगौ जोंनो एमप्लय खालामनांगौ जों बुंबाय थादों नाथाय दिनै इन्डास्ट्रि हरनायावबो जोंनि जे माने मानसिफ्रा एसे बुजिनायाव बिसिनि थुनजलायनायाव जोङो गोनो गोथो फैदों जायनि थाखाय जों दिनै बाहाय जुथुमनायनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरो कुनु राजनिति हान्जानि बायजोनि जेनाखि राजखान्थि हान्जा बायजोनि जे दैदेनगिरि बिथांमोनहा बे फटबरजरा बासियाव हाबनो नाङा जोंनि जेंनाखौ जों सुस्रांगोन जोंनि न'आव मा जांसि गोग्लैदों जोंनि न'आव मा मैला फैदों बेखौ जोङो सुस्रांनो राहा लामा लागोन जों बुंदों जोङो बुंदों दाखालिनिफ्रायनो बुंदों जे जुथुमदों बासबारियाव खेबनै जुथुमबाय सारा फटबरजरानि गावबुराफ्रा बाहाय जुथुमनानै डिसिसन लादों जे थार्मेल पावार प्रजेक्टआ जानांगौ बेनि जानायनि गेजेरजों बेसेबां लाब दिनै बङाइगाव BRPL दं दिनै सालाकाथियाव दं NTPC बेजों माबा खहा जादों नामा बेजों जोंनि जेनाखि थांनानै थानायनि जे लिभिं स्टेन्डार्ड बे बारायगोनसो आरो बे हाखौ जोंनि होननानै बुंदों हायाथ' सरखारनिसो हाया सरकारा गोसो मथे बेखौ खालामगोन दिनैहाय जुदि बेखौ ओरैनो दोनोबा बेहाय हाबसननायाथ' जागासिनो दंखायो जोंनि हाबसननायखौ मानो बादा होया ओमफ्रायलाय बिसोरलाय सारिगिदिं हाबसनजोब्बाय दिनै फटबरजरा बासिया दिनै जुथुमनायनि गेजेरजों बेखौनो बुङो दे रावबो राजखान्थि हान्जाया बाहेरानिफ्राय बाहाय फैनानै उसुथुनि खालामनाङा जों जोंनि समस्याखौ जों सुस्रांनायनि राहा लामाखौ खालामगोन
जों बाहाय जुथुमनायनि गेजेरजों जों सोरखौ लोगो हमनांगौ सोरजों रायलायनांगौ जोङो बे रायजो राजानि अभाब अभियोगआ मा जों बेखौ सानलायना हरलायनानै बेखौ जोङो थि खालामनो होननानै दिनै जुथुमदों दा बेनि गेजेरजोंनो जोङो जे बयनिसिमबो मोनसे रादाब फोसावो जोंनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जोंनो नांगौ जोंनि फटबजरानि गेजेरावनो जानांगौ फाग्लि जरायावनो जानांगौ अथबा जोंनि फटबजरानि गेजेरावनो जानांगौ आरो जायोबानो जोंनि लाब गोजोन्थों